Hello. 오늘 좀 가이네? 거기 잡으시 누가? 거기 자는. 아유 이 파프를 산래 지금. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Good morning guys. जों दिनै second day सुटआव थांगासिनो. दायो जोङो कल्पना लानाव थांगासिनो. कल्पना लानाव मेकआपखौ लाहैगोन ओमफ्राय बिसोरनिखौनो माने सुटखौबो लाहैगोन आरोना. स' जों दायो थांगासिनो साथामबो साथामबो थांगासिनो. ओमफ्राय दिनै पिंक गानदों आङो. ओमफ्राय माबोरै नुदों कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय. क्या रे कैसे गाड़ी चला रहा है तू ओमफ्राय मा होनो मिया मोसानाया आथिङा सागासिनो ओमफ्राय बोग्रिसुबो हाबदो इनि सायाव बोग्रिसु हाबनाया एसे गोजा बुना दोङो सुआ नांथाबदोसो ना मासो मिथिया दानि बुंनो नायदोंमोन मोनाखै बाट मानोबा बुखो दा मोसानो हागोन ना बाथ्रा गैया दायो देखायगोन आं नोंथांमोननो दे ओमफ्राय दायो जों थांगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे 이건 산다는 거. 지금 다요 컴파라노 소피바이 오मफ्राय दायो मेकआप लांसै गुड मर्निं बोलो Hello, good morning. 미야 수업이야 수업등? 능 나와. 그래? 오픈하든. 오픈하든. bukan suha pakai tabu aku Mana ka sabun syari kina. katanya itu sudah ada Iya. Udeng. Udeng. isi Iya. kerja kan Si udeng mana mak? tiga uang 수학님이야. jangan 정말 수종 소비해. 샌들 그자 타바이지 알리. 나바이 친구자 타바이지 알리. oh misalnya yang dulu 예, 못하네요. 수종 소비해. 거의 그림은 통 안에. dia naik muna 나이 남나. naik muna Suba lumah mun dia nak kenan mun dah lagi. dia ni mai baca sama sama 나이 마음에 안 드네. 여기 따라. operation ham kenapa 무대는 뭐야? 무대나 뭐 다니시노? 친구 막 그만 참. dia makeup aja baik mabri Ayo kong, ayo kong. ni kan mau bela uriza pelang uriza kan apa Apa? Rồi thăm xin chào location so đây là makeup là khang mane location kasih try bah coba kalau location kecil apa đây thằng kasih location जों दायो दुब्लि बारि बारि थांबाय थादों दुब्लि ओमफ्राय इनि जोङो मा बुङो माकय होनो ओमफ्राय बिसोरखिजा जुखाम Lihatnya जुखाम ini kayak gimana? जुखाम ओमफ्राय बिखिजा दैमा दं मोजां नांदोंना इथि दैमा इथिं जुखाम Hei, bumbu dia ini pak, bumbu. Kering थांबाय थाबा माबा मोनहैयो. गय बारि साइडजों मोनहैयो. लकेसना इखेबोखि बरिया जों दायो लकेसनाव थांगासिनो बेयाव बै बंफां फांसे थानाया गेजेराव बेयाव थांगासिनो energi जानाय चॉकलेट जानाय Slow motion.
खेबसेनो इजि लाना मोसाया बिराद माबा लाना मोसायो 1 2 3 go बैनि गलाब कालारा जों फुर दुखादों खारबो बावदोंसो बाइकनि अबस्थाया बाइकआथ' आं जेबो रोंला गोहो गैला आंनि खुगायाव नोंनिया हा खुगाया मानो बिदि बे दाख्लैनिखौ लाबाखै दे हा अबे जाग्रोफै दे मोनसे रफसा हा mana gonda दाख्लैनि Wah, माबानि मबाइल नामा इयो फरेस्टनि बा फरेस्टारनि साला थाखा जायै जायै बायनायना सोर लुबैदों ओरैनो मा खावलायावनो macing ओइनि खानायाव जाबाय खानाय बिबारखा ओंखायनो बाफैदो तरमुज kau body बनाओ lasin dong bawa lasin beri lah backup ससमा मा दं बै मा गोथां गोजा माइबा मोजां hai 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 moni balik moni kan ulta lang bas murah ide murah sih dayo जोङा next locationआव फैलायबाय ओमफ्राय जोङो दायो दैमा पार जानांगौ दैमा पार जाहैनोसै हा दैमाया आंथ' दैमा गानो दै गानो मोनबाथ' जि आराम मोनो आइलै एसेलाय दुगैदो ना मादो गारिखौ सुना लांनो हामसोदोंमोन नोंखो बरियासै मानि ओं गाखोजागौमोन ओइ हानाय नङा माबा नङा गोथौ नङा ayo iku par जानांगोन दायो antuसे ayo नोंनि मबाइल भिडिअ लाहरदो नोंनि मबाइल भिडिअ लाहरदो आइफोनजों आइफोनजों go let's go सेन्देलखौनो गानसै आं सेन्देल गानजायोबालाय दख'नाखौ मार सोर खालामगोन ओमफ्राय आं बोखांगोन आं दं ओइ गिदाङा नों आथाया बोरैबा जानो बे भिडिअ लाबाय थादो जाम्बा नोंनि दा भिडिअ लालाय ओरै लालाय मारै रिल्सनि लाना नांगौमोनलै कल्पना नोङो खनसे रिल्सनि भिडिअ आं इदि लादों आरे माया मिउजिक मा हेलिकप्टारखौ लगायगोन नामा हेलिकप्टार जानानै नै माबा बुंगोन नामा सेन्देल नांथाबाय
बोखाना ला थान्दा ना दैयानो गुदुंलायसो एसे ना बालाबोथिया मोनगोन नामा गोथौवैसो थांगासिनो ओमफ्राय नोंसोरो गोथौ नङा खालिबा मोनगोनदां ना बाय ससेनो जोंनि जायगायाव जोंनि माबा खाथियावनो ससेयाव बेसेनो गामि खाथियाव देबारु नोंसिनि गामियाव दंमोन देबारु नोंसिनि गामियाव दंफैयो 이 사모 나마 이 사모 마트 랑시데 무구다 사모 자이나 자야 네 파이 자 플라스틱 라나니 माबा ओमफ्राय एसे माबायाबो आब' कल्पनायाबो दंफायो ओमफ्राय ए बगेन भिला दिसनो सुटिं नायग्राफोरनि अडियन्स sudah जोब्बाय ओमफ्राय बे आगैमोननिखौ लागासिनो दायो लास्ट शुट बियो मेकआप One, two, three, go! ayo नैथिसो फैनांगौमोन स' जोंनिया दिनैनि भिडिअआ माने शुटआ जोब्बाय बे मिउजिक भिडिअआ जोब्बाय ओमफ्राय आरो नेक्स्ट फैलायसिगोन ओमफ्राय बै इसोर मैगं खानो थांदों बोरै मैगं खानो थांनायानो फैफिनबाय इसोर साम'खौनो खननो दिनथियो मा मैगं खानो थांदोंमोन इसोरो गान मोनसे दं थुहाय लोगोफोर थैहाय लोगोफोर हेलाय सिखायनि नामा खानथांनि गाना ए माथो गान खननो रोंसो नोंलाय गायकसो जासिगोन नामा खरे खारनाय ग्रिस खानादो साउना मैगं दोङो थगायदो इसोरो हेलायसि दङ ना बुंनो बिसोर थगायदोसो आयु लुगु जाना फैबाय होमबा नोंसोरो थगायदोसो हा थगायदोंसो बिसोरो बेस्रिया हेलायसि खानो थांनाया औ हेलायसि खानो थांनाया थगायजाबायसो नोङा थगायजादों आयौ एफा बुरजा सानलायदोंमोन आङो दिनै हराव मोनजासिगोन ना जाखादोंमोन ना साम'खौ खननोसै दा साम' जायोना जाया 오 뭐니 카메라 소이지 बुंबासो जौवो आरो नोंना सवाखैना 내 포토 멘트 메이크업 그룹 포토 문질라 그룹 포토 전도 그룹 포토 메시지 그 리플렉터खौ दोननानै ओरै ला बानांगौसो चलो ओरै दंखायोलै ओहो
थांबाय फिनिश दायो जों थांसै न'आव ओमफ्राय दिनै रङियावबो थांनाय जागोन खोमा बेखौ आं बेलेग आलदा ब्लग बानायगोन दे ओमफ्राय मिथिबाय आं दैमा पार जाना फैनानै मेंबाय आरो बाखिफोरा थांग्रोबाय जों दायो मिया जारौमोन ना होनदों नामा आर'नाइ आर'नाइयाव जाहैबाय ओमफ्राय बाय बाय गाइस